बयखौबो जगत सारा संसार पृथिबियाव जाय जाय आफा भगवान शम्भु शिवखौ खुलुमो दिनैनि दिन सावन मासनि 6 तारिख पहला माने सिगां समबारखौ लानानै आङो फुजारि हिसाबै बयबो फैयो आइ आफाया बिनिखायनो सिगां आंनि गोसो गोरबोजों सारा पृथिबि बयखौबो बर'आनो जा हारसायानो जा नेपालि सावथाल जिखि जाथियानो जाया मानो आंनि गोसो गोरबोजों गोबां हाजार हाजार कोटि कोटि खुलुमहरनाय जायो नाजावदो दिनैनि बे शिव बोले बम बैद्यनाथ नामै खुलुमदों बयबो आइ आफाया दै लुनो फैदों लिंगुआव बे लिंगुआ बेसेबा गिदिर बे सल' एसे गुसुङै आं फोरमायगोन नोंथांमोननो जेब्ला श्रीलंकानिफ्राय राबन अहंकारि राबना मायांगिरि राबना गावनि शक्तिखौ आरोबाव लानो देखायनो थाखाय शिव भगबानाव थांनानै कैलाश पर्बतआव बे लिंगखौ बिहैदोंमोन तखन बे लिंगखौ हरनो हाया होननानै महादेवा शिवा नाकच खालामदोंमोन नाथाय बे नाकच खालामब्लाबो गावनि खर'खौनो 7 बार दानस'नानै शिबनि आथिं शरणाव होबाय थादों दा बेवहायनो भगवान शिवा बेनो शिबलिंग बिनायाव मन्जुर जानानै बा बाध्यता जानानै हरनांगौ जादों नाथाय बिनि गेजेराव मोनसे खोथा दङ हे राबन नों जे आंनि अनेकथा पूजन्य सेवा आरो आंखौ नोङो आंनि भक्ति बिनिखायनो बे भक्तिखौ नुनानै आं नोंनो जासियो शिबलिंगखौ लांदो नोंनि श्रीलंका देशआव नाथाय मोनसे खोथाखौ खोनासं नोङो जुदि बे आंनि शिबलिंगखौ आइ पार्बतीनि जनिजों सिथाबनानै थानाय लिंगखौ जुदि नों बहाबाफोर लामायाव नोंनि आखाइया रुवायबाय होननानै जिरायनानै हायाव जुदि दोनोब्ला बे हायावनो सिथाबनानै थागोन नों जेसेबांखि बलबान शक्ति जाया मानो नों बेखौ दैखांनो हानाय नङा बेबादि फोरमायनानै बुंहरखादों राबनखौ आफा महादेवा बेनिफ्राय बियो हागोन आं नोंनि भक्त आं शक्तिबान राबन आङो श्रीलंकानि राजा आंनिफ्राय रावबो देरसिन बे असुरनि गेजेराव शक्ति गैया आङो इन्द्र सोर्गो शनि वायु आकाश अग्नि अनन्त गासिबो इन्द्र राजा अनन्त देव देवी जम आरो एकादशी पूर्णिमा अमाबस्या बेफोरखौ बे देवताखौ फेजेनजोबो दिनै बे सावन मासनि बोले बमखौ संसाराव बयबो मानियो आरो आइ आफा फैयो आंनि मन्दिराव लेंहरनांगौ दरखार गैया बिथांमोना गावसोरनि आत्मा सान्ति जानायनि गथ'नि फिसायनि बिमा बिफानि मोजांनि थाखाय फैयो दा बेनो भगवान बिष्णुआ बेखौ लाखिनो हाफिनदों आरो बैद्यनाथआ बाहाय फुजा होनानै गोमालांदों दा बे मन्दिरखौ बैद्यनाथ होननानै बुङो बैद्यनाथआ सासे ब्राह्मण फुजारि जानानै थादों बेनो दिनैनि उद्देश्य सावन मासनि 1431 सावन मासनि 6 तारिख समबार दिनाव आङो फुजारि जानानै फुजा होदों समबार खेब्रै फुजा होनांगौ आइ आफा फैथारनांगोन फैयाबा बिनि जिउआ आधुरा जागोन बिनि मनोकामना साननाया जाफुंनाय नङा बेखौनो दिनै आङो आइ आफा बयनिबो सिगाङाव फोरमायनानै बुंथिनानै आङो फोजोबनाय सानो नाथाय आंनि बुंनायावबो भुल जानो हागौ बेखौ बयखौबो आङो खावलायनानै निमाहा बियो बान शक्ति गैया दा बेखौ बिदि घमन्डी फोरमायनानै बियो शिबनि लिंगखौ जासिनायाव लाबोनानै बेखिनि लामायाव राबनखौ होनखादों नों गराय रथजों थांनो मोननाय नङा नों थाबायनानै थांनांगोन नोङो जेब्लाखि सहैया मानो नोङो बामनानै रुजुननानैब्लाबो जायो खिन्थु लानांगोन नोङो बामनानै थांनांगोन बेबायदि होननायाव बे गराय रथ बायदिसिनाजों थांनो मोना होननानै बुंनायावबो मानिदों जागोन भगवान आं नोंनि
हुकुम आदेशखौ मानिगोन बेबादि होननायाव बे फैनायनि अबस्थायाव गेजेराव ब्रह्मा विष्णु महेश्वरा नुहुरगासिनो दङ बे ब्रह्मा विष्णु महेश्वरा मा खालामखो आफा भगवान शिवा मानो बेनो हरखो बेथ' भयंकर गिदिर जागोन बे सारा देवताखौनो बियो फेजेननानै रायजोखौ लाजोबगोन बेनिखायनो माबा मोनसे बुद्धि खालामनाय जाबाय होननानै ब्रह्मा विष्णुआ बिसार खालामनानै शिबनि कैलास पर्बताव थाङो बे थांनायाव भगवान विष्णु ब्रह्माया बुंहैयो हे प्रभु नों जि राबननो लिंगखौ हरबाय पार्वतीनि जनिखौ हरबाय दा बेखौ जोंहा होबथानांगौ दङ बेनि बुद्धि सोलोखौ नों फोरमायदो राबननि गाबख'नायाव भगवान विष्णु ब्रह्मानि सिगाङाव खिन्थानांबाय भगवान शिवा नोंसोर जेबो सिन्था दाखालाम हे विष्णु नोङो लामा ससेयाव बिहार झारखन्डआव थांनानै लावखार जानानै फै मोसौ गुमफ्लाहै बे मोसौ गुमफ्लानायाव दै गांहोगोन बेखौ दै जेब्ला गाङो बे दै गांनायाव बियो निस्सय शिबलिंगखौ हायाव दोननांगौ बाध्य'आव फैगोन आरो लोंखांनानैबो हासुनो ओंखारगोन पेसाब ओंखारगोन बे हासुनायनि गेजेराव बेहासो आरो देरि जाबावगोन बेखिनि समायावनो विष्णु नोङो लावखार जानानै थाहैदो आरो बेनि लिंगखौ जासिब्ला नों दैखांफादो बेबायदि अबस्थायाव बुंहरनानै जागोन प्रभु होननानै बिसोर फैबाय ब्रह्माया थांबाय सोरगोआव विष्णुआ लावखार जानानै बैद्यनाथ रान्चि बिहार जायगायाव मोसौ लावखार जाफानानै गुमफैयो बे समावनो राबना जोबोद दै गांनाय जायो